दुनियावनो गैया सासे नङाबा सासे सासे नङाबा सासे कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर तो नोंथांमोना नैबे चेनेलनि लोगोखौ नायोब्ला सानगोन आरोना जेन दिपालियानो सालायगासिनो दङ आरो लोगोसेनो नैबे लाइभ स्ट्रिमनि नैबे थाम्बनेलखौ नाय नोंथांमोना अब्ला थाम्बनेलावबो बेनो अब्ला नोंथांमोनाबो सानगोन आरोना बेनो आरो बियो सालायगासिनो दङ आरो लोगोसेनो नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायोब्ला मिथिगोन आरोना बुजिगोन जेनेबा जे दिपालिया फाथैलाय बिसिखांनायनि उनाव बेसेबा दुखु जादों माथो मिउजिक संबो खालामनाय लांबावबायसो क्या बात है यार नाथाय नैबे भिडिअखौ खोनासं नोंथां दिपालि बायदि खराय हिनजाव गैया गराय जातनि माखौ बुङो आंबो मिथिया दै हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना किन्तु सलेबाया बुंलांदों आंनो दानि बावैसो माने बिथाङा एसे मिथियो आरो गराया मा जातनि थायो मा बाहागोनि थायो माबायदि गुन थायो आरोना गराया ओरैबायदि गुन थायोनो मोनसे माने बिथाङा मेङालासिनो खारबाय थानो हायोनो कंट्रोल तो बरायबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाखाबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोनाव मोनसे सोंथि सोंनो गोसो जायो जे नोंथांमोना दिनै मिथिखादों मेट्रिक आनजादनि फिथाइखौ दिनै होदों जायफोर बिथांमोना आंनि फेमिलि मेम्बारनिमोन आरो लोगोसे नोंथांमोननि फेमिलि मेम्बाराव थानाय सोरबाफोर जुदि पास जादोंबा एबा आनजादखौ उथ्रिदोंब्ला नोंथांमोना नोंथांमोननि पार्सेन्टेजफोरखौ कमेन्टआव होनानै होदो आंबो लासै लासै फरायलांनोसै तो नोंथांमोना मिथिखाबाय जे फार्स्ट भिडिअ सेकेन्ड भिडिअ थांखांबाय जोंहा नाथाय आं बुंखादोंमोन लास्टआव महाभारत रामायणाव माबा मोनसे ओंखारफिननो हागौ बेनिखायनो आं भिडिअ बानायदों तो बे भिडिअआनो बिथांमोननि थाखाय लास्ट भिडिअ आरो बिनि उनाव भिडिअ फैथ'नाय नंला महाभारतखौ बेयावनो फोजोबनोसै तो नोंथांमोना नाय आरोना नोजोर होब्ला नुनो मोनगोन बिथांनि लोगोआ दाबो बेनो दङ ओके नोंथांमोनाथ' नुखाबायानो आरो लोगोसे नोंथांमोना लाइभ स्ट्रिमफ्रावबो नायजायो जेन बे गावसो बुंबाय थादो नाथाय तो नाय नोंथांमोना मिथिखादो जे बिथाङा जे बाथ्रा बुंबाय थादों लाइभ स्ट्रिमफ्रावबो नाथाय दिपालिनि फट'खौसो बाहायबाय थानाय नुयो आरो लोगोसे मेनलि नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोबा शक जागोन आंबो शक जादों आरोना माने मा जाखो बिनि मिनिङा मा होननानै तो बिदिब्ला नोंथांमोना नायदो बे भिडिअआ मा वाह दीदी नहीं दीदी वाह दीदी दीदी वाह सेल्यूट नोंथांनि एडिटिं स्किलखौ मानि थाखाय होननानै बुंदों नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोनाथ' मिथियाखै तो नोंथांमोनाबो कनफिउज जानो हागौ जे बे चेनेलखौ थारैनो बिनि एक्स हौवायासो सालायगासिनो दं ना दिपालिया सालायगासिनो दं नोंथांमोनाबो कनफिउज जाबाय ना दायो कनफिउज जामारबाय दा तो बिनि थाखायनोथ' बिथाङा खिजान पाब्लिकआ रायदों जारिदों बिनि थाखायनो बिथाङा कमेन्ट बक्सखौबो अफ खालामनो गोनां जाबाय हरामी हो बेटा नाथाय थारैनो आंबो बुजिमारासै बिथाङा मा स्किल देखायखो मा देखायनो सानखो एबा मा बुंनो नागिरखो बे भिडिअजों तो नोंथांमोनाबो बुजिदों खोमा बे भिडिअनि मतलबा मा जेन बिनि मिनिङा मा थांखो तो मिनिङा आंबो बेखौनो बुजिदों जे जेनेबा जे दिपालिया हौवाजों माबाबाय जेनेबा फाथैलाय बिसिखांनायनि उनाव जे बिथाङा बिराद दुखु जादोंनो नाथाय जों मोननैसो खोथाखौ खोनासंना लानो गावनिफ्रायनो तो बिदिब्ला नायदो नोंथांमोना दुनियावनो गैया सासे नङाबा सासे सासे नङाबा सासे बि बुंदोंना हाबा जाया हाबा जागोन मामुलि बुस्थु नङा बियो दिपालि बायदि खराय हिनजाव गैया हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना बिथांनि फोरमायनाय बाथ्राफोरखौनो आं बारा मोजां बुजियासै बिथाङा बुंबाय बिदि जातनि एबा बिथाङा बिदि आखलनि होननानै खोन्थाबाय आरोना नाथाय नैबे भिडिअआव मा मिनिं होखो एबा मा दिन्थिनो नागिरखो आरो मा दिन्थिनानै बिथाङा गावनो कमेन्टखौ अफ खालामनानै होखो आं बुजियासै आरोना हायोबा एसे एक्सप्लेन खालामना होलाय रायजोफोर कमेन्ट बक्सआव आंनियावनो आरो लोगोसेनो मोनसे खोथा बे भिडिअआव फैनायनि मेन खारनानो जाबाय नैबे #भाइरेल आंथ' बे जेराव दङ बेयावनो खारलांखायो नोंथांमोना मिथिखायो बे बाथ्राखौ नुबाथाय नाथाय आं बुजियासै गावखौनो गाव भाइरेल खालामना लाबाय एबा बेखौ भाइरेल खालामनानै होबाय जेनेबा दुखु खालामदों जेनेबा दुखु जादों दिपालिया
दा मा दिन्थिनो नागिर मारखो आं बुजिनो मोनमारासै आरोना थारैनो नोंथाङा दिपालिखौ दुखु नुखो ना मा नुखो गावनो बुंबाय बिथाङा जे दुखु जाया दिनै सासेजों गैयाबा गुबुन सासेजों हाबा जागोन आरो गुबुन सासेजों गैयाबा गुबुन सासे थांगोन माने बिथाङा बुंनो नागिरदों माने दिपालिया जोंना गस्ला सोलायनाय बायदि सोलायनो हायो हौवाखौ मेंनो रोङि दिपालि मेंनो रोङि दिपालि बेलायथो सलेबाया जोंना बुंखादोंमोन ना जाय माने मेंनो रोङि खारबाय थानो हायो बेखौनो गराय होनो दा दाख्लैबो हरनै लाखिनानै थिनहरफिननाय नुबायनो दा हरनै लाखिनानै थिनहरफिननाय साननानै नायदो मबाइल गोदान बायना होलांबाय खोमा दा आच्छा आं दाख्लै नुदोंमोन बबेबा भिडिअ मबाइल गोदान बायनोसो होनदोंमोन आच्छा साननै लाखिनानैसो मोननाय होमबा मोजां गाज्रि नङा रायजोफोर ने नोंथांमोना खोन्थादो दानिया मरेल अफ दा स्ट'रिजों मा मोनखो मरेल अफ दा स्ट'रि बेखौनो नुबाय दसे समावब्ला बिथांनि फट' लागायगोन बिथांखौ दुखु दिन्थिगोन एबा बिथांनि लग' लाखिनानै दोनगोन नाथाय खिथु उनाव लाइभ स्ट्रिमाव फैनानै जारिबाय थागोन एबा बिनि आखुथायखौ बुंबाय थागोन होमबा जों दानिया मा साबित जाखो ना आं जाम्बा जाबाय दानिया ना जों पाब्लिकआ जाम्बा जाबाय अरे कहना क्या चाहते हो बिमा बिफानि सोरबा माबानि हुकुमजों आङो खामानि मावा होनना बुंदों दा आं इउटुब भिडिअ हेगारबाय थानायखौ आंखौ मेगन सादों नङा होमबा आंजों फाथैलाय बिसिदोलाय मा जानो नोंनि गोबां भिडिअ दंना नोंनि बुंनांगौ भिडिअखौ आं बुंनो मोनाबा कि जागोन नामा नोंनि बुंनांगौखौ आं बुंनो मोनाबा बे जागोन नामा स' बांद्रायबो एदाव जानाय नङा सोलिबाय नङाब्ला दा बुंहरगोन बियो आं रावनिबो रायजोनि बेंखनाव थानो हानाय मानसि नङा होननानै बुंखिनांगोन एसे दा नोंथांमोना खोन्थादो दे गावनो जाम्बा देखायना लाखो ना गावखौ गियानि होननानै देखायना लादो आच्छा आदैयाबो एसे अस्थादसो हेशटेग भाइरेल होननानै दोननो हायो अब्ला जों बेफोरनिफ्राय मिथिनो हायो जे बिथाङा माने सेम्पाथि कार्ड गेलेनाय बायदिसो मोनलांबाय आं माने भिउसनि थाखाय माने नों जाथा मोनला बिथांनि फट'खौ इउज खालामबाय माबा इउज खालामबाय माने अलरेडि नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा जोंनि रायजोआनो बयनिख्रुइ राजा जायो नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा रायजोआनो राजा नोंथांमोना मिथिखायो बे बाथ्राखौ अब्ला नोंथांमोना नायदो रायजोआनो डिसिसन लाबाय एबा लास्ट डिसिसन लानानै बिथांमोनखौ फाथैलाय बिसिनानै होखाबायानो अब्ला नङा होमबा थ' अब्लालाय बिनि उनाव जे बेखौ मोनसे एक्टिंहालागै एबा बिनि माबायालागै लांनानै एक्टिं स्केल बायदि लांनानै बिथांखौ जेनेबा नोंथांमोना साननै बे भिडिअखौ नायहै नोंथांमोना थांनानै कमेन्ट सेक्सनावबो अफ गोबाङानो जारिदोंबो जानो हागौ बायदिसिना बुंदोंबो जानो हागौ बेयाव एक्टिं खालामलायनाय बायदि बबेबानि गाबनायखौ लाबोनानै बेयाव जेनेबा दिपालिया दुखु जादों जेनेबा गाबबाय फाथैलाय बिसिनायाव बेखौ जेनेबा बिदि जादों होननानै फाथैलाय बिसिबायनो गाबदों दुखु जादों बेफोरबायदि दिन्थिनो नागिरदों बे भिडिअनि बेयाव मेथाइ सोदेरलायनानै नाथाय जिथिया जोङो गावनि खुगानिफ्रायनो जुदि जों राव खोनासङो आरोना होमब्लाना नायदो नोंथांमोना जेन माने बिदि सासे नङा सासे बिदिसो थांबाय थागासिनो होमबा नोंथाङा गावखौनो जाम्बा देखायनानै लानाय जाखो ना माखो नोंथाङा गावनो सानदो आरो लोगोसेयैनो जेब्ला फाथैलायानो बिसिखाबाय नङा होमबा अब्लालाय नोंथाङालाय बिनि सायाव इउटुबाव बुंनानै माथो बाथ्रा दंबावो नोंथाङा बुंनांगौ मा दंबावो होननानै आं सानो आरोना नोंथाङाबो गाव गावनि लामाजों सिनखावलांदो जाय माने नों जायखौ गाज्रि नुखादोंमोन एबा नों जाय मानसिया नोंखौ दंस' खालामदों बेनो गोजान जाखाबाय नङा होमबा मालाय बेलेगजों थानानै गाव गावनि आखलैनो थांसिगोन मानि थाखाय होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिथिखायो सैमानि लान्जायखौ जेसेबांनो सिदा खालामनो नाजाबाय बे सिदायानो जाखाया नङा होमबा देखा आपने लापरवाही का नतीजा है अब्लालाय नों बेखौ बुंनानै माथो लाबबाव गावनि लाइफखौ गाव जालांसिगोन नोंहा सासे गथ'नि बिफा जानानै दङ स' नोंथाङाबो गावनि बिबानखौ लालांदो जाहाथे बेफोरबायदि इउटुबाव बिनि बेफोरबायदि मिक्सार खालामनानै कनफिउस खालामनांला आरो लोगोसेयैनो जोङो इउटुब चेनेलाव बेफोरबायदिबो नुबाय थाजानो लुबैया जाहाथे नोंथाङाबो बे बाथ्राखौ बुजियो मानि थाखाय होनोब्ला इयुन जेनेरेसना माने आजिखालि ओरैबायदि जाबाय जे माने नुनानै सोलोंग्रासो बादा होबाबो मानिया स' बासिया नोंथाङा एसेबाबो बुजिनो मोनबाय जानो हागौ स' नोंथाङाबो जेनेबा नोंथांनि ब्लगिं स्टाइल नङा माबा मोनसे स्टाइल दंबा नोंथाङा जुदि इउटुबाव थाबाय थानो गोसो एबा ब्लगिं खालामनो गोसो नोंथाङा माबा मोनसे खालामबाय थायो आरो आङो जेबो बुंनांगौ गैया नाथाय नोंखौ सोगाबबाय दसेनो लग' लगायबाय दसेनो थाम्बनेल लगायबाय कन्फ्यूज कर देते हैं यार हमको सो बस यार दिन वीडियो एसेनोसै लाइक कमेन्ट शेयर खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम सो बाय